Salah थाब थैनायल' फाग्ला हेल' एभरिवान नोंथांमोनखौ मिथिसार बड' इडुकेसनाव बयखौबो बराय हरबाय आंना फ्रि फायार गेम गेलेनो नागिरदों आरो ओमफ्राय इन्ट्र' होनाय हिसाबै एसे खामानि मावनायखौ देखायनोसै आरो आं हाग्रा दानस्रांलाबायदों आरो लोगोआ सिखायाबो गोमाबायसोनो नैबे हाग्राखौ माने दानस्रांदोलै बे सिलभारखौ थिखोनो माबायाव हाइड्रलिकजों दाख्लैनि सिगांनि भिडिअ'आव नुखाबाय जानो हागौ नोंथांमोना दा आं बे खामानि मावनायखौ देखायबाय थाला आरो नङाबा भिडिअ'आ एखे जाबाय थागोन ना ओंखायनो नायनो बायोना ओंखायनो दा फ्रि फायार गेम गेलेलाबायनानै हाउस टाइमफ्राल' बारा लाबायथोंसै आरो हा ओरै सिखा गोमादो र' मोनबाय नै गेम गेलेनोसैलाय लोगोफोर फ्रि फायारसोलै जानला मोनला नुसो गावसिलाबायनाय जानला मोनला गावसिलाया आं बारा रोंखाया गावसिलाबायनायसो होनफ्लांबाय ओमफ्राय ओरै जानला मोनला गेलेगोन आरो नोंथांमोना नायनो गोसोबा नायदोलाबायदो हाउस टाइमफ्राल' बारायथारथोंसै आरो माने सिखा गोमादों मोनफिनबाय आरो नै गेलेनोसै गेमखौ गेम गेलेनायाव डाइरेक्ट नुखासिनो गाइस लोगोफोर गारि थायोमोन गारियानो गैया माथो गेलेनि र' गारिङाव सोर लिंहरबाय थादों दा जानला मोनलासो लिंहरदोलै रेङाव हारसिं जायगाया ओस्टिथार नामालै एबार नालाय Slay mundur. Lago. Oh, we got it. Oh my god, lawan baisi bijima khoro. Oh, ini mana thap theibathai. Oh. Ri kense sasinga thap. Buang kalalan. La. Guys, they go down one and two. Details of the water.
display gongसे fैखादों गुलुब मोनसे फैखादों फैनायालाय ओरै थांसैलां display जा गासिबो आं लोगोफोर गेलेनायखौ फुल हगारनो हाया आरो माने इन्ट्रेस्ट जायाना ससे एनिमिजों गावलायबाल'सो इन्ट्रेस्ट जायो ओंखायनो दानस'जोबसिगोन आरो ini एनिमिया एसे नेट गैया बेना मा सिलायाव फाग्लासो बेसाना माने माबा जादोंमोन खोमा ओइ नै खिजायनि होनलां बट बामगौलै बट बायदि खाथारोलै सोरबा सोरबा बट नङा ओमफ्राय ओइनि माबा सिख्लायावसो खिलि ना मा नाममोन बे Double kill. Double kill मोनबाय जायो मा नांदेरला बायथायोब्रा फाला थाब थैनायल' फाग्ला साला गुलियानो थाबबो रिल'ड जाया नालायथोब्रा बे सिख्लाखौनो होथारगौमोनलां फाग्ला जायाखैलै फाग्ला हगारनाय गेम खेलियासै र' Battle Royale. Battle in style. Gelebai lampadaं. Oh, kita hanya sebut. Ini sobat dasar kalau piding. Sasi kau sana tak mau. Salah berkau. Angku serba ni bang. Fire kalam lagi pala. Hai, ke ini bidang. 다시 피딩 거. 그게 가로 그래. 이미. mau rồi không thèm bổ thêm ấy ini video ayo lah kau dua lah ấy enemy kacau pejero double kill
माबा मोनदों बेनिखौनो थिनांसिगोन दंबावथारो बेयाव इनिमि बिराद थाखुमाग्रा जायगा दंलै बेयाव इलाय दङ इनिमि गाबनाय खोनानांगौ Triple kill. बेना माबा मोनसे नांथारदों जानो हागौ मा होनो टावार नांथारदों जानो हागौ साथाम मोनबाय र' किल रेंआव बिदिसो गावनो हानांगौलै थाखुमा गावथारनांगौलै र' सालाफोरखौ आयै मिडिकेट गैला माथो आंना डिजिआल' ना मा बेबो गैयाबा एनिमि दंलै बेयाव थिथि थासासो लागासिनो दङ खारथ'आ रं दानो मिडिकेट नागिरहैयाबा जाला फायार होगासिनो दं खाथिनिफ्राय खाथिसिम नैबे थांनांगोन नैखिजा फायार मा जायगा माथो 5 स्टार इनिमि दंला इनिमिफ्रायसो खालामदों गावहरथ'ला आं मिडिकेट गैयाना आं गेलेगोदों आयै मिडिकेट जाग्रोखानांगौ सोरबालाय साबुरि आंनाथ' मिडिकेटनि होला उनावबा सेस लांमारबाय साला बिमा खर' मिडिकेट गैया बाल गैया गावलाफ्लांबाय आं आयै गैथारलामोन बेना लाइफआ खेमसे गेलेफिनथारगोनलां रेंआवनो बाला हारसिंबा इन्ट्रेस्टिं जायो जानो दासो गलावनो एसे गोरा मोनदों आङो खाथा गेलेनो सोरसो गेलेबावनां रेंक होनबाथाय डेन्जारथार जायोलै माथो खेलसेल' गेलेनोसै आरो थै दा थै Battle Royale. Battle style. गेजेरावसो ओंखारगोनलां नों बावगारो साथाम मिनि खारोबानो सिलाय मोनग्रोबा हामगौलै आं थाबनो गोजौआवसो गाखोखानांगौ बेखौसो मोनदों गिफ्टखौ लाग्रोथारनांगौ गिफ्ट गैयिनि थाखायनो थैदों आङो हा बोलो जायो
देग्लाय जानाय नंला गै माइखौनो गायनो मोनाखै आया ओइ निम सासे ini mi film bisa kau lawan lain sasik pun kata orang reload jadi mama kita fixing kan tak fixing kata oh tu kira tak suka mudah lagi ini bersiwang kelak tapi kan aja nih, tadi yang kita kerjain Oro video montai bari mana Gelebai, angna bang kan ada dong pa, isi jaga mau jadi angker diklaim bener aja yang entah dulu guys lagi masih sandung bisa mudah punya skill, ya boslah nanti bang macam guys. Oro dulu kan masih kira aja gimana nih Gelebai itu ya kan dia kawan mau nulis kaman jawab kira guys kira double dia jatuh beri mau mungkin orang ini jengkel itu di sana senang tuh ibarat Ron hasil lang baik ini bisa sih गाड़ी जिस माल फोड़ उनको बोला ले रो सलाम कर लंग आगे मत कर गाड़ी है ओए क्या भी मोनबाय सासे स्किल गारि जायो आंनि खारनायखौनो ज्राव ज्राव होनायखौनो बारदावलायजोबबाय सल'आवसो बांसिन सल' गेलेबाथाय माने एनिमि गिदिरबाबो खारनो चान्स थायो आरो लोगोफोर स्कुट मोनसे फैबाथाय हाया जायोना बेयावबो जायो नालाय सोरबा सोरबा लोगो जानानै गावथारखौ ayo Jauh sekali, gula lah berli. Ini kasih pijar. Double kill. Angku apa mending nih? Angku danger sih. Deglai जानाय नंला हारसन फैदो खालमासि बैसागु खारसन फैदो एगार मोजां दोरजे एनिमि फैदों गाइस लोगोफोर Triple kill. Mojan, kau tanya, Shere.
लर गगं खाथारबायलै बे टिमिया ओइ सानैल'सै गाइस लोगोफोर बया मोनजाबा आंबोलै अ माय गड एनिमिखौ आं गावथारनांगोन ना गोजाननिफ्राय नाहरबाय थाखानोसै र' आंखैजासो दं नामा बबे हाखर सिङाव थाखुमाना दं बे एनिमिया बया मोनजाबा हामगौमोनलाय जाना लाखानांगोन नांना अबेसे एनिमिया नुहुरखाबायसो जानो हागौ आंखौ दा ट्रिगारावल' नांबाय थायो बारा बया मोनजाथारसिगोन बेखौ गावथारनाबा ओइ नुहुरबाय गाइस लोगोफोर एनिमिया गखालालै नों बेथा आंजों गुवाल सोंलायबावदों आंखौ होथारदों माथो आयु माय गड थाखुमानांसिगोन खुन्थियाव जनाबो दासो सेबबावबाय नालाय माय गड नैयाव दंथारो एनिमिया ओइ आंसो थैमारबाय साला बया मोनजाखाथारबाय सिख्लायासो मोनजालाय मोनजाथारबायमोन आं नुब्रा गावथारबायना बिस्थिबार खोमादों गाइस लोगोफोर आङो गेम गेलेखांबाय बिदिनो जानला मोनला भिडिअ आपल'ड खालामलाबायसै ओमफ्राय आं नैबे दंफां सिङावनो गेलेदोंमोन आरो नै गेलेनो दंफाङा मोदानला जोबखायोसो फाग्लासो हराव गेलेनाय बायदि जाया नै बागानफोरखौ एसे देखायलाबायनोसै आं सबाय दैमाफोरखौ एसे देखायहरलाबायनोसै आं खुरखालांजोबनानै नै आलि खोथेजोब्बाय आरो खालमासिहालागै बे आलि खोनायाबो माथुरि खोनायाबो लांफाजोबफिन जागोनसो दां बोरैबाबा ओमफ्राय नै फिसा फैद्रायनाय नंलादां आरो नै मोननै स्टेप खोखाबाय आरो बै सिगाङाव मोनसे नैबे मोनसे बागानखौ लांजोब्बाय बागाना लाम गुवार दंमोन सिगां आङो गोदोयो 5 बोसोरसोनि सिगां आरो ओमफ्राय नै सबाय दैमाया बैखैजा आरो दालाय एसे थ्राय फैयो आरो ओमफ्राय दै देरबाथाय हुलुस थुलुस दसेनो अखा हाबानो हाजोआव अखा हाबानो खर'आ अखा हाबानो सिगांलाय हग्राजुलिजोंसो थाङोमोन दा नैबे दिखियाजुलि बाथासफोरजों फैयो आरो आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना मिथिसार बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो जाय जायना गोदान नटिफिकेसन थांदों नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो आरो शेयार खालामदो आरो हाउस टाइमा नोगोद गोगोम नांगौ आरो भिउअर्सनि गोनांथि जाथारदों आरो नोंथांमोना हाजासे शेयार खालाम साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय